Hello everyone, welcome back to our channel Puja Priya. Dinner जोङो syuting थांनायदों माने मा होनगोन बैसागुनि shooting दं दिनै पुजा आब'दो लोगो मोनगोन बहुत खुसि happy पुजा आब'दो लोगो मोनगोन आंनि नामाबो पुजा लालाय पुजा मिथिनि पुजा आब' पुजा आब'लाय दा जोङो थांबाय थादोंमोन दा जों थांबाय थादों माबायाव लोगो हमगोन जा गारि नेगासिनो नेगासिनो माने फैबाय थादों जोंखौ लांनो ओमफ्राय जों दा थांबाय थादों एसे आगबरायहैनोसै आरो जायगायाबो मु थांगोन मिथिया जोङो फार्स्टआव मिथिदोंमोन खिन्थु केन्सेल जाबाय खोनादों दा नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो होमबा जों भिडिअखौ मा खालामगोन 2 hours later जिरायना दोङो shooting लाखांनानै दे फट' नङा भिडिअ फैदो हाय होनलाय आदा आंनि फेभरेट मा होनगोन फट'ग्राफि एन्ड भिडिअग्राफि अनसु आदा लोगो मोननानै मा होनगोन गोजोननाय मोनबाय नैबेथिं माबा राहुल नङा एसे पुर्ण Getting slow बोथोरा सोलायबाय आयौ नै हर-हनै समा फैलायबाय आयौ नै लोगो मोनदों आब' लोगो मोननानै गोजोननाय थाबाय आंबो मोजां मोनदों नोंसोरखौ लोगो मोननानै बिरादनो ओमफ्राय रायलायनो चान्स मोनथ'वाखैमोन माने नोंसोरो सुट लाबाय थादोंमोन नालाय बिनि थाखायनो ओमफ्राय दा मोजां मोनबाय आरो ना रायलायनानैबो आरो जों गाबोनबोथ' दंबावखायो गाबोन ना दिनैल'खा दिनैनोल' दा दिनै जोबाबा गाबोन लागोन लोगो मोनबावगोन गोजोननाय थाबाय आब' थेंक इउ बाय बाय सोरगिदिं सोलायबाय